very costly. जोंनि पियर बस्तु दिसे डिपार्टमेंट है ना जेसेबां ताते तो बाजार में मिक्स कर कोरोना नि नहर निश्चय लाब जागोन होननानै आं सानो मानोना दा जों नुयो जे बाजाराव जोङो सेनिटाइजार जों मोननो थाङो जों निजेनो मोना आरो मास्कखौबो जोङो बाजाराव फ्राय नुनो थाङो गतिके बे समाव रोखोमनि कलेजा सिन्था खालामनानै मोनसे इनोभेटिभ आइडियास नङा होमब्ला खालामनानै बेखौ बाजाराव हगारनाया निश्चय जोंनि बे गरिब गुन्द्राफोरनि थाखायबो मोजां जागोन होननानै आं सानो फरायसालिफोरनि बिथिङाव सारनि बिबुंथिया माबायदि होनो सानो जिहेतु फरायसालिया दिनैसिमबो बन्द आरो सानबेसिम बन्द थाबावनो सानो बेखौ जों दा बुंनो हाया बिसोरबो बन्द थागोन खारन बेथ' गभर्नमेन्टनि डिसिसन गतिके गभर्नमेन्टआ जे रोखोमनि डिसिसन लायो जों बेबायदिनो जोङो सोलिलांगोन नाथाय बे बन्दनि गेजेरावनो जोङो माखासे अनलाइननि थ्रुयैहाय जोङो गथ'फोरखौ फोरोंगासिनो दं बिसेसकि जाय जायगा एन्ड्रइड हेन्डसेट दङ बे गथ'फोरखौ जोङो अलरेडि बिसोरनि नाम्बारखौ कानेक्सन खालामनानै जोङो प्रत्येक स्कुलनिफ्रायनो बिटिएडिनि प्रत्येक स्कुलनिफ्रायनो जोङो अलरेडि कानेक्टेड खालामबाय आरो अनलाइन क्लासखौ जों खालामगासिनो दं आरो रिसेन्ट आरो दिनैनिफ्राय अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी आरो अल इन्डिया रेडिअ क'क्राझारनिफ्रायबो दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन मेथ्स इंलिश आरो ससियेल साइन्सआवहाय दिनैनिफ्राय क्लास खालामगोन गतिके जोङो अलरेडि गथ'फोरखौ जों इनफरमेसन हरबाय बबे समाव नायनांगौ आरो बबे समाव खोनासंनांगौ गतिके बे मथे जोंनि टिचार्सफोरनोबो जों इनफरमेसन हरखाजोब्बाय हेडमास्टार प्रिन्सिपाल गासैबो इनफरमेसन हरबाय गतिके बे मथे जों सानो एटलिस्ट जेबो गैयाब्लाबो माखासे जोंनि फरायसाफ्रा एसेबो माने फरायनायजों जों इंगेज खालामनो हादों होननानै जों सानो